चन्दन ब्रह्मआ मोननै गुलि गावदों। मोनसेया जाबाय बिश्वजित दैमारिखौ पलिटिक्सआव केक फोजोबनो नागिरदों, बर' पलिटिक्सआव जायगा गैया खालामनानै बिथांखौ होखारनो नागिरदों। खारन बिथाङा हाग्रामानि खाथियाव थाबाय थायोबा चन्दन ब्रह्मआ एक नाम्बाराव फैनो हानाय नङा। चन्दन ब्रह्मनि थांखिया जाबाय एक नाम्बार जानाय। ओंखायनो बिथाङा गरनै गुलि खेबसेयावनो गावदों। हाग्रामा महिलारिनिफ्राय गासैखौबो होखारजोबनानै बिथाङा माने दिनै हाग्रामा महिलारिखौ फिनिश खालामनो नागिरदों। लोगोसे बिश्वजित दैमारिया जिहेतु हाग्रामा महिलारिनि खाथि सोमोन्दो थाग्रा मानसिमोन, बेखौबो बिथाङा होखारदों। होखारनानै दिनै BPFनि थेर बेथेर धंस जानायनि मुल नायकआ जाबाय चन्दन ब्रह्म। दा नंखायनो दिनैनि समाव बिश्वजित दैमारि बिथांनि खोथाखौ बिथाङा बुंगोन, बिथाङा मा खालामगोन खालामा इयुनाव। इमानुएल मुसाहारि जेनेरेल सेक्रेटारि पार्टिनि दिनै बिथाङा ओंखारनानै थांनो गोनां जाबाय। दा बिनि थाखाय गासैबो षड़यन्त्रखौ चन्दन ब्रह्म बिथाङा खालामदों। आरो बर' हारियाव खौसे लुबैयै सोरबा मानसि दङबा बेयो चन्दन ब्रह्म। ओंखायनो NDBखौबो बिथाङानो गावस्रा होदों। आरो दिनै बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौबो अटनमास काउन्सिलखौबो जाहोयै मानसिया चन्दन ब्रह्मआनो। दा बिथांमोननि नाटकजों बर' हारिया थांनो हाया। जोंहा गोलाव लामा थाबायनांगौ दङ, गेरेमसा हारि दानांगौनि एजेन्डा दङ। बे गासैखौबो लानानै जों दावगालांगोन आरो बिथांमोननि नाटकआ दिनै जोबनायनि सम फैबाय।